बे न'नि बिहामजोआ ओमफ्राय दा बे न'आवहाय जा सिग्रा जाबाय दा दासो बानायजेनदों आरोना आरसीसी बक्स फिसाना बेसे गोजौ हाब जेरबासो जायो माथो। खुलुमबाय बयखौबो आरो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौहाय बरायबावनाय जाबाय। आङो दायो दंफैयो जाहैबाय आंनि न'नि 1 किल'मिटार गोजानाव 1-1.5 किल'मिटार गोजान जायो। माने बेवहाय आङो दिनैहाय दंफैयो जाहैबाय। बे जायगाखौहाय एक्सप्लर खालामनो नागिरदों आङो नाइटनि मोनानि। दा आंबो एसे गियो नालाय माने गिनायनि एसे साहसखौ बारायनो सानदों। आरो नोंथांमोना उनाव थांनानै बेबायदिनो ब्लग नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन। जाय आङो गोथै बारियाव थांनानै बे भिडिअखौ बानायगोन। उननि समाव फैबाय थागोन माने आंनि साहसआ बारायलांग्रोनो हो। दा आङो माने मोनायाव ओंखारा नालाय माने एसे सोलोंनो नागिरदों आं बेनिखायनो दिनै फार्स्ट टाइम बेयाव ओंखारफैदों आङो। आरो आंनि खाथियाव दङ जाहैबाय नैबाव मोसौ गलि माने आं न'निफ्राय किल'मिटार गोजानाव दङ दायो। दा आं नोंथांमोननो देखायलांगोन। आरो दाख्लैहाय बैयावहाय सासे मानसि गोथै गोजावनानै थाफैदोंमोन दैयावहाय। बे दैयावहाय आङो डाइरेक्ट थांगोन आरो नोंथांमोननो देखायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। बेयावहाय दङ मोसौ गलि, बेयाव मोसौ खायो। दा आङो बैथिं थांगोन आङो नोंथांमोननो देखायलांगोन। ओरैबायदि खोमसिना आंनाव आरो एक्सट्रा टर्च गैया आरो आंनि मोदोमावहाय जेबो गैया आरो। दा आङो नोंथांमोननो दैसिम देखायहैगोन। आङो दसेनि थाखाय केमेराखौ अफ खालामथ'नोसै। बेयावहाय ओरैबायदि हाग्राना नै बागदावलायनासो बिरदों। गिनानैसो खारनोसैमोन आं। हायाव थाग्रा दाउआ मा दाउ होनो बिदिखौ गोरलै-गोरलैया। आङो दा दै सेराव मोनफैबाय। बे दैखौ आङो नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ। माने आंनि थांखिया बे दैखौ बारनायनिसोमोन नै। बेलाय बे दैखौ बारनायनिमोन आङो थांखिया। लाइटआबो बारा जायाना ओमफ्राय आंनावहाय एक्सट्रा लाइट गैया। बिनि थाखायनो आं दा बारला आरोना दैखौहाय। दा बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो देखायनानै थांनोसै। 1 2 3 4 केमेरायानो ब्लार जाबाय थादों मानो बिदि जादोंथाय मिथिया। दैखौथ' खाथियाव देखायाबा सिनायनाय नंला। लाइटआनो एकदम जाया आंना नै। बे जाबाय हा खुरखानाय नै। आङो बैसिम थांगोन। नोंथांमोना दायो दैनि आवाज खोनादों जानो हागौ ज्राव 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 होननाय। आङो दै सेराव गसंफैबाय। दाख्लै हाब्रां खुरखानाय दैमोन बियो। माने दाख्लैहाय सासे गथ'ना दैयाव गोजावबोनानै बैथिंजाय दंफैयोमोन। बबे साइडआवहाय दंफैयोमोन माने ना बोननो फैदोंमोन होननानै खोनानो मोननाय जादों। आं गामिनि नामखौबो ओमफ्राय नामखौबो बुंनाय जानाय नंला। जायखिया नोंथांमोननो खिन्थाबायल' माने ना बोननो फैनायाव दै बारनायाव गोजावनानै थैनानैहाय बेयाव थाफैदों आरोना। गैयालाबो जोंनिफ्राय 30 किल'मिटारसो गोजाननि मानसि जागोन एकदमबारे भुटान बर्डारनि। दा बे मानसिया बेयाव दंफैयोमोन ओमफ्राय हराव लांफैदोंमोन आङो लोगो मोनस्लाबाखिसै आरो। आङो बे जायगायावनो फैदों नोंथांमोननो देखायनो थाखाय हरनि समाव। माने आंनि साहसखौ बारायनो थाखाय। आरो बैथिं दंबावो मोनसे हरनि 12ता जाबा ना 12ता 1ता जाबा मानसि गोरलै बिबार गाबो, गोरलै खुदिया गाबो इङा इङा इङानो। आङो खनसे बैयावहाय जोङो ना हमनो फैदोंमोन लोगोफोरजों ज'नो ना जानो होननानै। बे समावहाय बे आवाजखौ आङो खोनानो मोन्दों आरो। दा एसे गोबावानो जाबाय दासिमबो खोनायो जानो हागौ। आङो दा थाङाखै आरोखि हारसिंखाय। माने दैयाखौबो एकदमबारे गोदनासे बारग्रोनांगौ जायो। दा बिनि थाखायनो आङो थाङाखै आरो मा आं हारसिंल' नालाय बेवहाय रावबो गैया आंजोंहाय। आं हारसिंल'। खार'खालि नोंथांमोना नायनो हागोन। आं केमेरा फिदिंनानै नोंथांमोननो देखायदों। दा रावबो गैया आंजोंहाय आं हारसिंल'। नैबेयाव औवा गंसे थाबथानानै दङ दैयाव। आरो बैयावहाय दंफां दङ मोनसे थाइसौ दंफां गिदिरनो। बेखौ दै लैबा जों जावखांगोन JCB लानानै मोजां नायनानै। माने गोदोनो फबनानै गालांनाय आरोना बे दंफाङा। केमेरायानो ब्लार जाबाय थादोंरा। केमेराखौनो ब्लार जानाय नुबाय थादों। बे लाइटखौबो आं मानसिफोरनावसो बिनानै लाबोथ'दों। आंना मोनसेबो लाइट गैया। दा बे दै सेराव हरनि समाव नोंथांमोननो देखायनो होननानै आङो फैबाय।
नैबे दंफाङा जा गोलाव बेखौ जोङो दै लेबा जावखांगोन। ओमफ्राय ओरैहाय हाग्रा गोजा नै दाख्लै दैया नैबेखौ लोमजोबदोंमोन। नैबेखौ बेयाव हाग्रा थख'से दङ। बेयाव दंफां थसे दङ आरो ओरैहाय हाग्रा गोजा नै सेस हाग्रा बियो। बेयावबो दै दङ माथो। ओरै साफा हाग्रा बियो नै। आरो बे हाग्रा गेजेरजों लामा दं नै लामा सिलेखा मोसौ थाबायग्रा। दा हरै थांनानै नायहैनो आङो। आं एफाराब गिया आयै एम्बुआ नै। बे एम्बुखौ माजों बुथारना लांनांगौ आंलाय एम्बुखौ जानांगौलै। अ लावथि नागिरनां। गोगोमखालै नै। सालाखौ होबायलां। माबैसे मोननो बुथारना लांजोबगोन आं बिफां। देन्जार दे ओरैहाय जायगाया। दैयाबो गिदिरथारलै आइ दैमानिफ्राय ओरै देरसिन दैया। नैबेजोंहाय थमब्लेट हाग्रा जाजोब्बाय। सेसाफोरबो नुवा माथो मासेबो। बियो गासिनबो हाग्रा गोजासो ओरैहाय माने थांजानाय नंले। ओरैहाय मोसौ लामा दंमोन बे मोसौ लामाजों आंनि लाइटआ मोजां नङा आं बेजों थांनाय जानाय नंला आरो। बे बैग्रि बिफांखौ आं देखायनो गोमलालानो। बेयाव दंफां दं नै मोनसे बैग्रि बिफां गोमलाला जा गिदिर। साफा हाग्रा गोजा नै। ना फैयो ना मारैलाय। बेयाव दै ओरै खुथि दङ नै। दा आं दैनिफ्राय फैबायना ओमफ्राय ओरै खुथिजों गिदिंबोदों आङो। बेयाव खुथि दङ नै गिज्लाबायगोन मोसौआ हाबलाबो। सौसुलाबायनो हागौ। खुथि मोनथाम लोगो मोनबाय आङो नै। ओमफ्राय टाइमा जाहैबाय 11था जाबाय टाइमा। आङो नोंथांमोननो स्क्रिन खेबनानै देखायसिगोन। माने आं इयावहाय 10थायाव फैदोंमोन माने 1 घन्टा बेरायबाय आङो। टाइमखौ नोंथांमोननो स्क्रिन खेबनानै देखायसिगोन आं। नोंथांमोना अननानै चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। उनाव थांनानै बेफोरबायदिनो भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना रेलनो आरो माखासे आङो सोंनांगौ गोनां दंबावो जोंनि जेनाखि हाउनटेक ब्लग बानायो आङो बिथांमोनजों रायज्लायगोन मानि गोनांथि जायो बेबायदि बानायनायावहाय। आङो सोंनानै लाग्रोजोबगोन सिगां जाहाथे उनाव बेबायदि प्रब्लेम जायैबायदि। नोंथांनिसिम खावलायनाया बेनोल'। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय। मानोना आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैनाय बायदि। दैयानो दै नै। बेयावहाय RCC
बक्स बानायदों फिसानो। आरो बै नुहुराखिसै बै न'आवहाय आङो थांनो हानाय नंलाय बे न'आव। माने बे न'आवहाय नोगोद सिगियोमोन आरोना सिगां। माने बे न'नि बिहामजोआ माने सिमां नुबाय थायोमोन जाहैदों गं गोलाव गोलाव ओंखारनायनि बे न'आवहाय। ओमफ्राय दा बे न'आवहाय जा सिगिग्रा जाबाय, दा मानसिया बिनिफ्राय खारलांजोब्बाय गैला। बेयावबो RCC बक्स बानायदों नै फिसानो। ओरै हाबलाङो नायनो गोजोरना गोजोआखै। आरो बेनिफ्राय नायनो दासो बानायजेनदों आरोना RCC बक्स फिसानो बेसे गोजौ। हाब जेरबासो जायो माथो आंजोंनो। दासो बानायगासिनो दं आरोना। आंनि गय बागानखौ मोनफैबाय आङो दा। बेनो आंनि गय बागान। दा बेयाव दङ जाहैबाय मोनसे दंफां जायख्लुख्लुनो आंनि गय बागान सेरावहाय। दा बेखौ मोनफैबाय आङो। साथा बायदि गेवलांलांनो गासैबो आंनि बागान गोजायो। माखासे फिथाइ थाइजेनबाय हरैना बैथिंजायना। आङो न'आव थांफिनसिगोन। ओमफ्राय दिनैथ' ओरैनो सेम्पोलल', आङो जेबो देखायनाय जायाखिसै। जास्ट दिनैथ' नोंथांमोननो बे रियेलखौ देखायनाय जायाखिसै। जास्ट ओरैनो माने आंनि साहसआ बारायथों होननानै आङो थांदोंमोन आरोना। दा आङो न'आव फैफिनबाय। न'आव फैफिननानै दा आं न'आव थांसिगोन। ओमफ्राय दसे एम्बु नागिरनोसै। एम्बु मोनजायैया गोबावसै, माब्रैसो मोनलायानो जाबाय। दा बेखिनियानो लोगोफोर, आं दा आंनि बागानाव दंफैयो। भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो। मानोना आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैयो। आरो हायोब्ला शेयार खालाम। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक हो। जुदि मोजां मोनाखै डिसलाइक मारि, जेबो नङा।